Makin lang pa ng hubo naman. Kahit kung sibra. Kahit kung kibo sibra. Hwnjao गलांबाथाय सेस जेन'बा हलटाइल लांखागोन नायलाय आयु मानसिफ्रा नायलाय थौ गाखोगौमोनलै नैबेखौ मा थांबाय थायो गाखोजागौमोनलै लोगोफोर नै बगामाथि हाजोआव आं दिनै फार्स्ट टाइम फैदों आरोना ओमफ्राय गोबां बिदियाव आं फैफेराखैमोन माने खुनु बेला फैफेराखैमोन आरोना लाइभआवहाय ओरैबादि मोजां आरोना एसे जेनेबा हाजो बायदिसिना दंना हाजोआ एकदमबारे खुरखाजोबनाय नै आं बिदियाव खुनु बेला माने आं फैफेरनोबो मोनाखै आरोना बेफोरबायदि जायगायाव एकदमबारे बेफोरबायदि हाजो बायदिसिना माने आं बिराद भिडिअ लानो गोसो जायो दाबो आं बिराद बायदिसिना बारनो मानो बिराद मोजां जायगा आरोना जेनेबा आंनि बेफोरबायदि बायदिसिना देखायनो थाखाय आरो जेनेबा गावनि माबा रोंगौथिखौ हाजोफ्रा नै एकदम खुरखाजोबनाय आरोना बे दुरुंखौ मानि थाखाय होदों होनबा लोगोफोर हाजोआ खुरखाजोब्बाय आरोना बोसोरनै बोसोरथामनि गेजेरावबा मा जागोन नुवाखै नोङो सेस खुरखाजोब्बाय नै बे दुरुंखौ होआबाथाय सेस भिडिअ जाबायना Oh. जाबाय Oh. Lakaw. Really good. Wow. आयु अन्थाइखौ नायसिनांसिनोमोनलै जायाखै नङा नायलाय गोग्लैबा सेस ओइ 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 सेस जाबाय नाङाखै हा नाङाखै नांसिनोलै र' जाबायना खाफालाव ओरैबा नांगोनबा मोजां होबावनो फासआव गैलामोनलै आयबो अन्थाइआव हमथामोनबाबो जेबो नङा अन्थाइ बायदिसिना नायलाय भुटाननिफ्राय फैनायसो बे अन्थाइ माबाया हो दहाय मानसिफ्रा बहा थांखो जेनेबा बबेजों मोदाय राजा बाजि नालाय बैयो नायलाय गुदुङा अन्थाइबारि एकदम गोबां मानसि फैदोंमोन नाङाखै हा नाङाखै नांसिनोलै र' जाबायना खाफालाव ओरैबा नांगोनबा मोजां होबावनो फासआव गैलामोनलै आयबो अन्थाइआव हमथामोनबाबो जेबो नङा जाबायलै एगजाम दा लोगोफोर एगजाम बेनिफ्राय एगजाम हाय नायलाय गोग्लैबा सेस ओइ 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 सेस आथिं सायाखै औ औ लागाव really good wow Makin lang pa kahit kung sibra. Sabi? Ay, muro. Ay! Ay, muro naman hindi. Kung mo sa bra, pare ya.